दिंखिया मैगं खालायबाय जोंहा लोगोफोर बेसे बायना जाबावनोब्रा लकडाउन समाव ओरैनोबा थाइसेबो खामायनाय गैया बोथिसे ओंख्रिनि थाखाय बेमबा थोजासे न' खाथियावनो मेरला दंखायो खाखनोसो हाया बेखौबा खाखांबाय नै बुरजा मोनबावबायसो जोङो सायबाय नै आंना लोगोफ्रा बिसोरबा दसेनो सायना होखाङो सायखांबायानो नै गैला एसेल' ओंखारथारबाय दहाय बुरजा नुनाया लाइ बिलाइबो गांफा गांनै दङ नै लाफामानि दंलायलाङोसो आलु दरसे होफानोसै गोथाव जानायनि एवनानै जानोसै बेखौनो गोथावनो खाबावोबा मेरला दंबावोसो लेबबाय नै जोंहा सुबाय सायखांबाय सुबाय नै एवबायबो जि गोथाव मोनखायो दे दिंखिया मैगंखौ अरदाबावसो संबाय दिनै मोननोसैबो र' बावला मोनबायानो